आदा न'आव थांनोसैथ' जाय मानसिया नोंनि अननायखौ बुजियाखै बेबायदि मानसिनि थाखाय नों गावखौ मानो बिदि खालामना लाखो थौनो आदा आयाबो नोंखौनो सानफ्रामबो गोसोखांना गाबबाय थायो नाङा आगै आं न'आव थाङा आं बेयावनो थानानै मोजां मोनो आंनि गोसो जिउ सोलेर गासिबो बेयावनो दंजोबो नोंबा जेबो बावनो दङ आंनि साखाथियावनो दंफायो मा आदा नों बिनानाव बिमा बिफानि सायाव एसेबो अननाय गैला नामा आंनि न'आव थांनो देना मा बुजियालाय आं आगै नों न'आव थां आं साननैसो उनाव थांगोन नों मानो फैफिनखो आं बाजैखौ लाइजाम दोननो होदोंमोन लाइजाम औ आदा सोरनि लाइजाम सोरांनि आरो आंनि बाजैया आंनो गद्रेजनि बाकस फिसायाव दोनदों होनना खोन्थादोंमोन आं बेखौसो लांनो फैदों आदा आदा नोंनि मोदोमा मावजोब्बाय जौ लोंनानै नों मानो गावनि देहाखौ बिदि खालामना लाखो जुमाय लोंनायखौ गारदो आदा आं थांनोसै Mwita!
आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन आदा फंबाय नों आंखौ एरेस्ट खालामफैदों औ आं नोंखौ एरेस्ट खालामसै आदा नोंनोथ' बुङोमोन ना आंखौ सैथो लामाजों थांनो बेखायनो आं बे खामानिखौ मावनो नागिरबाय बुं नों बे मानसिखौ मानो फुथारा मानसिया नोंनि माथाय बुङोमोन सरि आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन नों आंखौ एरेस्ट खालाम फंबाय औ नों आंखौ एरेस्ट खालामना hey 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 Bung! Nampak saya kuman putera! Aku tak fungbai! Đừng có kéo lưng. Không! Đừng có thar! Đừng nữa, đừng nữa! Suy thần lama sang akan surna. Ina ini heng thai kosong kina. Đừng nữa, ngim sebab sebagasme. Ang nangim bosan ko sipay na hanay nung ada. Nakuman na ako kau thar!